खुलुमबाय जेएन बर' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। बाक्सा खाग्राबारि VCDCआव PMAY न'नि मुङाव रां जानायनि सायाव रायजो राजाफोरा गोख्रों अजद खालामदों। बेसेन नाङाजासे मोननाय सरकारनि सुबिदायाव रां लानायनि अजद। जों मिथिगौ दानि खुंथाय गोहोआव थानाय सरकारा जाख्ल'नायखौ फोजोबस्रांनो थाखाय गोहोआव फैदों, नाथाय सरकारनि मावफुंजानाय मावथांखियाव फिन खेबसेबाव जाख्ल'नायखौ नुनो मोन्दों। सरकारा रायजो राजानो गुबुन गुबुन मावथांखिनि सुबिदा होदोंब्लाबो रायजो राजाफोरनिफ्राय रां जाख्ल'नाय अजदखौ नुनो मोन्दों। बाक्सानि धमधमा जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय खाग्राबारि VCDCआव PMAY न'नि मावबिथांखिनि थाखाय रायजोफोरनिफ्राय रां लानाया सोराङाव फैदों। बेबायदिनो गुबुन गुबुन बेनिफिसारिफोरनिफ्राय 500 निफ्राय 2500 रांसिम लानायखौ रायजो राजाफोरा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो रां होआब्ला हुमखि होनायखौ फोरमायबावदों रायजो राजाफोरा। बेनि सायाव थाबैनो नायबिजिरनानै गोख्रों राहा लानो थाखाय खावलायदों रायजो राजाफोरा। राजबंशी हारिनि कामातापुर सोरजिनायनि सायाव APCCनि स्पक्सपारसन गर्जन मुसाहारिनि रोखा खेंफोरथि। राजबंशी हारिनि दाबि कामातापुरखौ बावैनो सोरजिनानै होसिगोन होनना समाजारि बिजोङाव गोबां फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। मानोना राजबंशी हारिनि दैदेनगिरि आसाम सरकार आरो भारत सरकारजों सावरायनाया जोबथा राउन्डआव सफैबाय आरो बावैनो कामातापुर लेन्डनि सोरजि जासिगोन होननानै फोसावदों। बेजों लोगोसे कामातापुर लेन्ड सोरजिनाय जायोब्ला आसाम आरो बिटिआरनिफ्राय माखासे जिल्लाफोराबो हाबफागोन होननानै गोबाङानो बुंदों। नाथाय बेबायदि समावनो गोदानै सोरजिनो थांनाय कामातापुर लेन्डनि सायाव रोखायै खेंफोरना होदों APCCनि स्पक्सपारसन गर्जन मुसाहारिया। बिथाङा बुंदों बिटिआर ओनसोलखौ लाफाना राजबंशीफोरा कामातापुर सोरजिनायनि जेबो क्राइटेरिया गैया आरो सोरजि जायोब्लाबो राजबंशी फोलेरनिफ्राय सासेबो MCLA MLA जानो हानायनि गोहो थानाय नङा। मानोना बिटिआर ओनसोल आरो आसामनि माखासे हालामाव राजबंशी फोलेरनि सुबुं सानखोआ जोबोद खम, थामहिनबा मेजरिटि गैया आरो बेबायदियाव गोदानै कामातापुर लेन्ड जागोना जाथावना नङा होननानै खेंफोरथि होनायजों लोगोसे बर' रायजो राजाफोरखौ बेनि सायाव जेबो गिनांगौ गैया होननानै खेंफोरथि होदों APCCनि स्पक्सपारसन गर्जन मुसाहारिया। गरेस्वराव तृणमूल कंग्रेसनि गोख्रों सोमावसारनाय। बियाब दाफामफिननायनि मुङाव तामुलपुर जिल्लाखौ बोखारनायनि थांखिखौ दैखांना लाफिननायनि दाबिजों तृणमूल कंग्रेसआ मैया गरेस्वर खाजोना बेंखन मावख'नि लांगोना मोखाङाव गोख्रों सोमावसारदों। बे सोमावसारनाय हाबाफारियाव तृणमूल कंग्रेसनि रायजोनि आफादगिरि रिपन बरायाबो बाहागो लायो। सोमावसारगिरिफोरा BJP सरकार हाय हाय, हिमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद, प्रमद बर' हुसियार, UPPL मुर्दाबाद बायदि बायदि स्लगानजों गरेस्वर खाजोना बेंखन मावख'खौ सोगोमखांहोयो। बियाब दाफामफिननायखौ लानानै बनसु आफादनि गोख्रों दाबि। बनसु आफादा बुंदों आसामनि जायखिजाया बियाबावनो बर' एबा ट्राइबेल माहारिया 75% रिजार्भेसन मोननांगोन। बियाब दाफामफिननायनि गेजेरनि थाखाय गासै 126 आसाम बिधान सभा बियाबा बाङोब्ला आरो सिगांनि बायदि थायोब्ला भारतनि संबिधाननि बायदि ट्राइबेल माहारिया 75%आनो रिजार्भेसन मोननांगोन होननानै दाबि खालामदों आरो बेजों लोगोसे बर' हारिनि गेजेराव नुजाथिनाय बेबायदि गासै जेंनाफोरा आलादा रायजो बड'लेण्डनि गेजेरजोंसो सुस्रांजागोन होननानै बनसुआ बुंथिबावो। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फोसावनाय। बाक्सा जिल्लानि सिमला थानानि सिङाव थानाय खामारदैसा गामिनि रुस्तम बसुमतारिया आसाम गौरब बान्थाखौ आवग्रिनो हादों। बायजोनिफ्राय दावबायनो फैनाय दावबायारिफोरखौ जोथोन लानाय आरो दावबायारिफोरनो बायदि बायदि रोखोमनि दावमा दावसा आरो जिब जुनारफोरखौ सिनायथि होबोनो हानायनि थाखाय आसाम सरकारनिफ्राय आसाम गौरब बान्थाखौ आवग्रिनो हादों रुस्तम बसुमतारिया। आसाम गौरब बान्थाखौ आवग्रिनो हानानै रुस्तम बसुमतारिया जोबोर गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायदों। 2003 मायथाइनिफ्रायनो मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटियाव गोख्रोङै बिबान लानानै खामानि मावबोनानै दङ। लोगोसे दासान्दि थबगां जंगल टुरिस्ट केम्पनि मेनेजार आरो टुरिस्ट गाइड होग्रा महरै बिबान लानानै खामानि मावबोगासिनो दङ रुस्तम बसुमतारिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।